खुलुमबाय लोगोफोर लाइमोननि लाइजाम इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ जोबोर बरायबाय। दिनै आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों। बेयो जाबाय गोरिब नखरनि फरायसाफोरनि थाखाय बेयो जादों मोनसे जोबोर मोजां खौरां। थामहिनबा सन'सुद स्कलारशिपनि सोमोन्दै। बिदिब्ला भिडिअखौ जागायगोन बेनि सिगां नोंथांमोननि सेराव आंनि मोनसे फिसा खावलायनाय। जुदि नोंथाङा दासिमबो लाइमोननि लाइजाम इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै लादो, लोगोसे खाथियाव थानाय बेल एबा घन्टा बाटनखौबो गोसोम खालामनानै होदो। बिदिब्ला भिडिअखौ जागायदिनि। बलिउडनि फावखुंगुर सन'सुद, जाय फावखुंगुरा कर'नानि समाव न'आव फैनो हायै गोबां सुबुंखौ न'आव सफैहोनो थाखाय थोजासे मदद खालामदोंमोन। खैफोदनि समाव गोबां सुबुंखौ मदद होदोंमोन। थारैनो बियो सुबुंनि गेजेराव सासे रियेल हिर'। दा बिथां फावखुंगुर सन'सुदआ बे खेबाव गोरिब नखरनि फरायसा बिथांमोननो जायफोर इन्टारमिडियेट थामहिनबा 10+2 पास खालामनानै दङ, कलेजाव मुं लागायनो हायाखै एबा कलेजाव मुं लागायनानै दङ, बिथांमोननो गावनि स्कलारशिप होनो थाखाय टुइटारनि गेजेरजों फोरमायनानै बे स्कलारशिपखौ मोननो मा खालामनांगोन, सोर मोनगोन, माबायदि एप्लाइ खालामगोन, गासैखौबो बे भिडिअनि गेजेरजों फोरमायनाय जागोन। बेखायनो भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासे नायलांदो। बिदिब्ला नोंथांमोना नैबे आर्टिकेलखौ नायदो। बेवहाय मख'नाय दङ बैफोरबायदि स्टुडेन्ट जायफोरा 10+2 पास खालामनानै हायार एडुकेसन लानो सानो आरो जायफोरा नखरनि आंखालनि थाखाय गोजौ सोलोंथाइ लानो हायाखै, बिथांमोननि थाखाय बे स्कलारशिप। फैदो बिदिब्ला आबुङै मिथिनानै ला। सोर एप्लाइ खालामनो हागोन, माबायदि एप्लाइ खालामनो हागोन, नैबे आर्टिकेलखौ नायनानै लादो। सन'सुद स्कलारशिप 2020 कैसे एप्लाई करे, हाउ टू एप्लाई सन'सुद स्कलारशिप। नोंथांमोना बेखौ नायनो लुबैदोंब्ला, बे आर्टिकेलखौ नायनो लुबैदोंब्ला नोंथांमोना गावनि मबाइल क्रोम ब्राउजाराव थांनानै गुगोलाव टाइप खालामनानै हो बेवहाय rozgar.online बेनिफ्राय बेखौ सार्च खालामनानै हो। सार्च खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन, बेवहाय नैबे आर्टिकेला फैदों rozgar.online। बेवहाय नोंथांमोना गाहायथिं फैयोब्ला, गाहायथिं स्क्रल डाउन जायोबा नुनो मोनगोन बेवहाय सन'सुद स्कलारशिप फ्रि एडुकेसन। बेनिफ्राय नैबेयाव जिथु दङ, बेनि गाहायाव नैबेवहाय लेफ्ट साइडआवहाय रिड मर दङ, रिड मराव क्लिक खालामनानै हो। रिड मराव क्लिक खालामनानै होनायनि उनाव बेवहाय गासै डिटेल्स आर्टिकेल ओंखारनानै फैगोन। नोंथांमोना बेवहाय फरायनानैबो लानो हागोन। सन'सुद स्कलारशिप 2020 कैसे एप्लाई करे, हाउ टू एप्लाई सन'सुद स्कलारशिप। बेवहाय नोंथांमोना गाहायाव स्क्रल डाउन खालामोबानो गासै डिटेल्सखौ फरायनानै लानो हागोन। बेवहाय नोंथांमोना बेवहाय सन'सुदआ लिरदों मोनसे टुइटारनि गेजेरजों फोरमायनानै होदों, नोंथांमोना बेखौ नायनानै लानो हागोन। बेवहाय नैबे लेफ्ट साइडआवहाय फ्रि एडुकेसन, बेवहाय गावनि फट'खौबो होनानै दोननाय दङ। गावनि एडुकेसनजों लोगोसे मा कर्सफोर होफानानै दोनदों बेखौ नोंथांमोना बेवहाय नायनानै लानो हागोन। बेवहाय सन'सुदआ नैबे टुइटनि गेजेरजों बेवहाय फोरमायनानै होदों, हमारा भविष्य हमारे काबिलियत और मेहनत तय करेगी। हम कहाँ से है, हमारे आर्थिक स्थिति का इससे कोई संबंध नहीं। मेरे एक कोशिश से इस तरफ स्कूल के बाद की पढ़ाई के लिए फुल स्कॉलरशिप ताकि आप आगे बढ़े और देश की तरक्की में योगदान दे। बेबायदि बिथाङा फोरमायनानै होदों। बेनिफ्राय नोंथांमोना बे गाहायाव नायब्लाबो गाहायाव मोनसे टुइटनि गेजेरजों फोरमायनानै होबावदों, बिथाङा बेखौ नायनो हागोन नोंथांमोना। हिंदुस्तान बढ़ेगा तभी जब पढ़ेगा सभी, लॉन्चिंग फुल स्कॉलरशिप फॉर स्टूडेंट्स फॉर हायर एडुकेशन। बेवहाय नोंथांमोना बेखौ नायनानै लानो हागोन आरो गाहायाव दंबायो बेबायदि टुइटनि गेजेरजों बिथाङा गासै खोथाखौ फोरमायनानै होदों। नोंथांमोना बेवहाय नायब्ला नायनानै लानो हागोन। बेवहाय फुल डिटेल्स आर्टिकेल होनानै दोननाय दङ। सन'सुद ने कम विशेषाधिकार प्राप्त छात्रों के लिए छात्रवृत्ति शुरू की है जो उच्च शिक्षा प्राप्त करना चाहते हैं। अभिनेता ने हाल ही में अपनी सोशल मीडिया पर खबर छपा की। बिदिब्ला नोंथांमोना दानिया बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय मा खालामनांगोन बेखौ नोंथांमोननो डिटेल्स बुजायनानै होनि। बेवहाय नोंथांमोना गाहायाव फैबा नुगोन हमारा भविष्य हमारे काबिलियत और मेहनत तय करेगी। नोंथांमोना बेवहाय फरायनानै फैनायनि उनाव नोंथांमोना बेवहाय इमेल मोनसे नुदों। नैबेवहाय इमेल होननाय दङ, इमेल करे scholarship@sonusud.me। बेवहाय नोंथांमोना दानिया सिगाङावनो मा खालामनांगोन, इमेलनि गेजेरजों नोंथांमोना सन'सुद सारनि अफिसियेल अफिसाव सेन्ड खालामग्रोनांगोन। बेवहाय नोंथांमोना मा खालामनांगोन, scholarships@sonusud.me आव नोंथांमोना नोंथांनि गासै डिटेल्सखौ, नोंथांमोना मानि थाखाय फरायनो हायाखै, नोंथांमोना जुदि रांखान्थियारि आंखाल जादोंबा, इक'नमिकेलि आंखाल जादोंबा, बा फरायनायाव माबाफोर उसुबिदा जादोंब्ला, जुदि फैसानि रांनि जुदि प्रब्लेम दङबा, नोंथाङा बेवहाय गासै डिटेल्स खोथाखौ नोंथांनि एड्रेसजों लोगोसे नोंथाङा बेसेबां फरायगासिनो दङ, मा कर्स लागासिनो दङ, बेखौ गासैखौबो डिटेल्स इमेलनि गेजेरजों फोरमायहरग्रोनांगोन।
बिनिफ्राय फोरमायहरनायनि उनाव in next 10 days and I will reach out to you बेनिफ्राय जितु सुनुसुद सारनि जितु टीम दङ बे टीमा नोंथांखौ 10 दिननि गेजेराव कन्टेक्ट खालामनानै नोंथाङा जितु इमेलाव सेन्ड खालामदोंमोन बे इमेल बायदिनो गासै डिटेल्सखौ नोंथाङा एग्जेक्ट बुंनांगोन नोंथाङा मा प्रब्लेम दंमोन मा नोंथांनि एड्रेसा मामोन बेफोर गासै डिटेल्सखौ मोजाङै मोजां बुंनानै लानो हानांगोन बेनिफ्राय नोंथाङा बेखौ इमेल खालामखांनायनि उनाव नोंथाङा बोरै एप्लाइ खालामगोन बे जाबाय इमेल हरनायसिम मोनसे फार्स्ट प्रसेस जाबाय बियो बेनिफ्राय नोंथाङा जुदि बिथांनि कन्टेक्टआवहाय नोंथाङा कन्टेक्ट खालामनायाव नोंथाङा गासै डिटेल्सखौ मोजाङै होजोबनो हायोबा गासैखौबो जुदि नोंथाङा एप्रुभ जायोबा नोंथांनाव मोनसे लिंक सेन्ड खालामनाय जागोन दानिया सेन्ड खालामनायाव मा खालामनांगोन आं बेखौ हमनानै लादो नोंथांनि फार्स्ट प्रसेसआ जोब्बाय जेब्ला नोंथाङा एप्रुभ जागोन एप्रुभ मोनगोन अर्थात नोंथांनि प्रसेसआ कमप्लिट जागोन बेनिफ्राय नोंथाङा जुदि जेब्ला लिंक फैनायनि उनाव लिंकआव जुदि क्लिक खालामब्ला नोंथाङा नैबेबायदि मोनसे पेज गेवनानै फैगोन हिन्दुस्तान बरेगा जब टु परेगा नैबेबायदि मोनसे बिथांनि सावगारियानो दङ सावगारिजों लोगोसे बेवहाय मोनसे पेज फैगोन बेवहाय लिरनाय दङ मेक्स यू अल द इनफरमेशन इज ट्रू यू वुड बी आस्क्ड फर यू डकुमेन्ट्स लाइक क्लास 10 मार्कशीट क्लास 12 मार्कशीट एन्ड फेमिलि इनकम सर्टिफिकेट बेनिफ्राय नोंथाङा रिक्वायर्ड दङ बेवहाय रिक्वायर्ड नोंथांनि नामखौ नोंथाङा जे नाम डकुमेन्ट्सआव दङ डकुमेन्ट्स बायदिनो नोंथाङा बै इमेलाव जेरैबायदि हरदोंमोन बे नामखौ एक्जेक्ट जानांगोन लोगोसे फन नाम्बार होनांगोन ओमफ्राय इमेल आइडि होनांगोन इमेल आइडि नोंथाङा बै सिगां जा इमेल आइडिजों सेन्ड खालामदोंमोन बे इमेल आइडिखौ बेयाव होनांगोन बेनिफ्राय स्टेट बेनिफ्राय नोंथाङा नोंथांनि रायजोआव फरायगोन ना नोंथांनि बायजोआव फरायदों बेखौ नोंथाङा बेवहाय गासै डिटेल्सखौ होनांगोन बेनिफ्राय नेम अफ स्कुल एन्ड सिटि ग्रेड 12 नोंथाङा क्लास 12 खौ फरायदोंमोन बे स्कुल बा कलेजखौ बेवहाय होनांगोन बेनिफ्राय ग्रेड 12 साबजेक्ट नोंथाङा ग्रेड 12 आव अर्थात 10+2 आव मा कर्स लादोंमोन साइन्स कमार्स आर्ट्स बेखौ बेवहाय फिलआप खालामनानै बेनिफ्राय ग्रेड 12 नि बर्डआ मामोन CBSE ना ICSE ना स्टेट बोर्ड बेनिफ्राय बेखौ बेवहाय नोंथाङा फिलआप खालामनानै होयो बेखौ गासैखौबो फिल खालामनानै होयो बेनिफ्राय ग्रेड नोंथाङा बेसेबां स्कर मोन्दोंमोन मर देन 90 बेसेबां पार्सेन्ट मोन्दोंमोन जेनेबा हमना ला 90+ पार्सेन्ट मोन्दोंमोन ना 80 to 90 मोन्दोंमोन ना 40 to 60 मोन्दोंमोन ना लेस 40 मोन्दोंमोन बेवहाय नोंथाङा बेखौ गासै डिटेल्सखौ फिलआप खालामनानै होयो नोंथाङा जेरैबायदि मोन्दों जेरैबायदि मार्कसआव दङ What is your annual income नोंथांनि इनकाम नोंथांनि एनुवेल इनकामा बेसेबां गोलैयो बेखौ बेवहाय फिलआप खालामनानै होयो बेनिफ्राय प्रेफार्ड कर्स नोंथाङा दा मा खालामगासिनो दङ बा मा खालामनो नागिरदों नोंथाङा बेवहाय बेखौ डिटेल्स फिलआप खालामनानै होयो फिलआप खालामनायनि उनाव गाहायाव दङ नेक्स्ट दानिया बे नेक्स्टआव क्लिक खालामनानै होयोबा बेवहाय जितु आं फिलआप खालामाखै बेवहाय नेक्स्ट फिलआप खालामनानै होयोबा सेकेन्ड पेज फैगोन सेकेन्ड पेजाव नोंथांखौ सोंनाय जागोन जे नोंथाङा फरायबाय थानाय मानो थाखाय फरायदों फरायखांनानै मा खालामगोन बेफोरबायदि सोंनाय फैगोन जे माने नोंथाङा फैसानि प्रब्लेमा माबायदि जादों जेनेबा नोंथाङा माबायदि खस्थ' जागासिनो दङ फरायनाय बेलायाव बा रांखान्थिनि बेलायाव बेफोर गासैबो डिटेल्सखौ फिलआप खालामनायनि उनाव जितु थार्ड फर्मसिम फैगोन थार्ड फर्माव नोंथांखौ सोंनाय जागोन बिदिनो बेनिफ्राय थार्ड फर्म कमप्लिट जानायनि उनाव बे प्रसेसा जोबगोन बेनिफ्राय बे गासै रिपर्टआ सुनुसुद सारनि अफिससिम सहैगोन दा सहैनायनि उनाव नोंथांखौ आरो नेक्स्ट बे सेकेन्ड प्रसेसखौ नोंथाङा कमप्लिट खालामनायनि उनाव बिथांमोना नोंथांखौ 10 दिननि गेजेराव आरोबाव मा खालामगोन उइदिन 10 डेजनि गेजेराव नोंथांखौ कन्टेक्ट खालामगोन कन्टेक्ट खालामनायाव नोंथांनि गासै नोंथांनि गासै रेकर्डआ जुदि एप्रुभेल जायोबा नोंथांखौ स्कलारशिप मोननो थाखाय एप्रुभ खालामनानै होनाय जागोन बिदिब्ला दिनैनि फिसा भिडिअ बेखिनियानोमोन नोंथाङा भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो जुदि मोजां मोनबा मोनसे लाइक खालामदो लोगो लेवाफोरनोबो शेयार खालामनानै हरदो आरो लोगोसे नोंथाङा बे चेनेलखौ गोदानै नायनोब्ला साबस्क्राइब खालामनानै लानो दा बावगारदो मानोना बेबायदिनो नलेजेबल इनफरमेशनेल आरो टेक्न'लिकेल एडुकेसनेल बायदि गोदान भिडिअफोरा नोंथांनिसिम थाबैनो सहैयो थ' बिदिब्ला गोदान मोनसे भिडिअ लोगो मोननायनि मिजिंजों दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों